नायलायनै रायजोफोर मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा ओरैबायदि लासिं सिं दिनै दखान भट बिबायनांगौ जानानै फैबाय। दा बेखायनो आङो बुंगोन नोंथाङा मोजां खामानि मावनायमोनब्ला दखान बेबायदि भट बिबायनांगौ एसे गिदिर सिबलाया लासिं सिं बिदि जानानै फैयामोन। नोंथांनि जेनाखि थगायनाय नोंथांनि जेनाखि मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। बेखायनो नोंसिनि बे इउपिपिएल दोलोखौ गारनानै साफ्रामबो सिदोल बा एसटिखौ बासायनांगौनि बेलायावहाय दिनै गुबुन जायहा रैखाथि होगोन बे रैखाथि होगोन पलिटिकेल पार्टिजों थांजोब्बाय। दा बेखायनो गिनानै एसे गिदिर सिबा मानो भट बिबायनांगौ मागिनांगौ भट मागिनांगौ जाखोना। दा बेबो मोनसे साननो गोनां। बेखायनो रायजो राजाफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायलांनै ओरैबायदि लासिं सिं जाबाय।
आर'नाइखौ नोंसोर बुरजा लालाय